रां रुफा जोङो बेफोरजों गाव गावनि जिउखौहाय बायनानै मोना अनजाग्रा लोगोफोर। गाव गावनि जिउखौहाय नोंनो होनो हायो गोथां इसोराल'। एकमात्र गोथां इसोरासो नोंखौ गोथाङै लाखिनो हायो। बे जिउआ गोथाङै थासान्दि बे मोदोमखौ नोङो मोननायावनो नोङो इसोरखौ बाख्नाय आरो सिबियो अनजाग्रा लोगोफोर। जाहाथे इसोरा बुंखादों बोसोन जागायजेननायावहाय मानसिया हारसिङै थानाया मोजां नङा। अब्लालाय नोंथाङा मानोथो फेसबुकफ्राव बायदि मिडियाफ्राव गावखौनो हारसिं साननानै लायो? नोंखौ दाग्रा इसोरा नोंनो लागै सासे समायना सिख्ला एबा सासे समायना सेंग्राखौ नोंनो लागै थाम थिम खालामखादों। नोङो गाव गावनि इस्सा बायदि थाबायालासिनो इसोरनि इस्सा बायदि थाबायोब्ला नोंनो इसोरा निस्सय थारैनो समायना सिख्लाखौ होगोन अनजाग्रा लोगोफोर। दानो बे बुहुमाव जों नायनानै नुनो मोन्दों सेक्स एबा आथोनारि गेलेनायखौ जोङो मोनसे गेमफोर बायदिसो बाहायगासिनो अनजाग्रा लोगोफोर। बे बुहुमाव आथोनारि गेलेनाया जेबो माबायानो गैला, मा होनो मान सनमान गैला। दिनै जुनादफोरनि आखुनिख्रुइबो जोंनि मानसिनि आखल आखुआ दिनै गाज्रिसिन जालांनो हमबाय। साननाय हनायफ्रा गाज्रिसिन जालांनो हमबाय। जुनारफ्रा गाव गावजों गाव अनज्लायबावसै, नाथाय जोंनि मानसिफ्रा गाव गावजों अनज्लायनायनिफ्राय गुसु जालांबाय। जोङो बोथोरफोरखौ नायोब्ला नुहुरसै जेरै लट आरो नहानि समाव जादोंमोन। बै समावबो उन्दै बैसोआव जुलि जानाय, गावजों गाव जिनाहारि खालामज्लायनानै बुथारज्लायनाय, सासेया सासेखौ बुथारज्लायनाय, बिमा बिफाखौ मान होनो रोङि, मानसि सिथारनाय, सिखाव खावनाय, दाखाइट, अननाय गैयै, बैफोरबायदि जाथाया बै नह आरो लटनि समावबो जादोंमोन। बेनिखायनो बै नह आरो लटनि आमोलनि मानसिफोरखौ इसोरा नायनो हायैलाय दै बानाजों संहार खालामदोंमोन अनजाग्रा लोगोफोर। दिनैबो इसोरा बे जोंनि नैबे फैबाय थानाय मुगायाव जोंबो बे नह आरो लटनि समनि बै जिनाहारि खालामज्लायनाय, गावजों गाव बुथारज्लायनाय, बिफा फिसाला बुथारज्लायनाय, न'खराव अननाय गैयै, जेराव जायखौ मोजां नुयो बेखौनो जुलि लानाय, जायखौ हामजायो बेखौनो जिनाहारि खालामनाय, बै जाथाया गोदोबो नहनि समाव जादोंमोन। थिग दाबो बेबादिनो जोंनि समाव जाबावदों। जोंनि समावबो इसोरा बे जोंनि गाज्रि आखलखौ नायनो हायैयाव जायगा जायगा बांग्रिंफोरजों, जायगा जायगा बारहुंखाजों, जायगा जायगा सुनामिफोरजों दिनै जोंनि गाज्रि आखल आखुखौ गिदिंबोफिननो थाखाय जोंखौ खना खना जायगाफ्रावहाय इसोरा गेदेर बेरामफोर, गानो रोङै बेरामफोर होनानै जोंखौहाय फोजोबगोन अनजाग्रा लोगोफोर। इसोरा बे बुहुमखौहाय नहनि आमोलावहाय खनसेनो फोजोबनाय नंलिया होननानै समाय लादों। बेफोरबायदिनो जायगा जायगा बेरामफोरजोंसो, जायगा जायगा आंखालफोरजोंसो जोंनि जिउखौ इसोरा फोजोबगोन। इसोरा नोंखौ बेफोरबायदिजों मिथिनानै थानो थाखाय बुंदों। जोबनाय बोथोरा खाथिसै, अब्ला बै जाथायफ्रा जागोन। नख्राङाव गेदेरसिन नुजागोन, जायगा जायगा बारहुंखा जागोन, जायगा जायगा आंखाल जागोन, जायगा जायगा सुनामि जागोन, अननाया गुसु जालांगोन। गोबां सुबुंफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायनायनिफ्राय उनफिनगोन। गोबां सुबुंफ्रा नंखाय नाबिफोरनि बाथ्राखौ खोनासंग्रा जागोन। दिनै दा नुनो मोन्दों गोबां फेसबुकफ्राव, गोबां इउटुबफ्राव जायफ्रा फाननि बाथ्राफोर, मिनिथाव बाथ्राफोर बुंनानै पस्ट होयो, बिथांमोनखौ लाख लाख क्रल क्रल फल'वार्सफोर ओंखारो, नाथाय इसोरनि बोसोनखौबा फल' खालामग्रा एसेल' नुगोन दै अनजाग्रा लोगोफोर। अब्ला नायदो, जोबनाय बोथोरा खाथिसै अनजाग्रा लोगोफोर। नैबे दानि बोथोराव बारहुंखा आरो दैबानानि बोथोर एबा गिथावथाव सम, आनजाद एबा सैनांनायनि बोथोर, बैफोरनिफ्राय जोङो गाव गावखौ गिदिंफिननांसिगौ अनजाग्रा लोगोफोर। गोदोबो नहनि समावहाय नहआ गाबै गाबै एबा खुथार खुथार इसोरखौ बाख्नायनो सिबिनो एबा गोथां इसोरखौ मोनहोनो थाखाय प्रसार खालामदोंमोन। नाथाय रावबो मानसिया खेरायाखै। बिथांमोन नहनि बुंनाय रावखौ निन्दिदोंमोन, हाजिगदावदोंमोन अनजाग्रा लोगोफोर। थिग बेबादिनो दाबो दिनै बे बुहुमाव गोबां हाजार हाजार पास्टरफ्रा इसोरनि रावखौ जिसुनि फैगोन समा खाथिसै, गोसो सोलायदो, थाम थिम जादो, पापनिफ्राय गिदिंफिनदो, जिनाहारि खालामनायनिफ्राय गोजानाव थादो, मानसि सिथारनायनिफ्राय गोजानाव थादो,
सिखाव खावनायनिफ्राय गोजानाव थादो। गोथां इसोरखौ नाजावदो। नंखाय बाखाय मुर्तिफोरखौ दाखुलुम। इसोरजों सोरजिजानाय मुर्तिफोरखौ दाखुलुम। नाथाय जों मानियाखै अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो इसोरा नैबे बुहुमाव गिथावथाव भाइरासफोर, गिथावथाव बारहुंखाफोर, गिथावथाव बांग्रिंफोरजों जायगा जायगा मानसिफोरखौ फोजोबस्रांदोंसै। बै जाथायफोरखौ नुनानै जोङो मिथिनो हायोदि बै जिसु ख्रीष्टनि फैगोन समा खाथि जाबाय। अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोना बै नंखाय बाखाय फोसावग्रा मिनिथाव बाथ्राफोर बुंनानै नोंथांमोनखौ मिनिहोबाय थाग्रा मानसिफोरनिफ्राय नोंथांमोना गाव गावखौ गोजानाव दोनदो। गाज्रियाव थांनो थाखाय सासे मानसिया मोजांनिफ्राय गाज्रियाव थांनो थाखाय 2 सेकेन्डबो सम लाया अनजाग्रा लोगोफोर। नाथाय गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनो थाखाय बोसोर बोसोर सम नांगोन। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर, नोंथांमोना मालाबाबो गाज्रियाव आगान होदावनो नाङा। मिथियै एबा मोनजाफेरै बुस्थु जायखौ नोंथाङा गाज्रि होननानै मिथियो, बे बुस्थुखौ नोंथांमोना आङो साखि नायगोन, आङो बेखौ टेक्सनि थाखाय खनसे जानायगोन होननानै नोंथाङा मालाबाबो दासान। बै नोंखौ टेक्स एबा जानायनो होननाय मोनसे जिरादानो नोंखौ गाज्रि फाफाव खोख्लैनो हागौ अनजाग्रा लोगोफोर। आरो नैबे बुहुमाव मानसिया मोदोमनि रंजानायखौल' नागिरदों। जिनाहारि खालामनायखौ, मानसि सिथारनायखौ नोंथांमोना गारदो। गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो जुलिनि सिगां आथोनारि गेलेनायजों पाप मावदों, सेक्स गेलेनायजों पाप मावदों। बैफोरनिफ्राय नोंथाङा गाव गावखौ हमथानो हायाब्ला बे सेक्स एबा आथोनारि पाप मावनायानो नोंखौ थैनायसिम सानसे लांगोन। बिमा बिफाखौ मान होदो, बिमा बिफानि अननायाव थादो, नसुंसेनि मानसिखौ गावखौ बायदि अननो सोलोंदो। मानोना बोथोरा गाज्रि। जेब्ला जिसुआ बिसार खालामगोन अब्ला बै समाव नोङो नोंनि फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय, नोंनि मोनफ्रोमबो आगाननि थाखाय, नोंनि मेगननि मोनफ्रोमबो नोजोरनि थाखाय नोङो सानसे बिसार सानाव नोङो हिसाब होनांगोन फारि फारि। बै समाव नोङो हिसाब होनो हायाब्ला नोंहा बेसेबांबा गिथावथाव नोरखोआव गारजागोन। नोरखोनि अरा मालाबाबो गोमोरा। बेवहाय गिथावथाव एन्थुलाफोर, बै एन्थुलाफ्रा गुन्थुंजों हाबोबा मेगनजों गगोन, मेगनजों हाबोबा खोमाजों गगोन। बै एन्थुलाफ्रा मालाबाबो थैथारनाय नङा आरो नोंनि जिउआबो मालाबाबो थैथारनाय नङा। बेयावहाय नोंखौ जोबनो गैयै साजाफोरजों नोंनि जिउखौहाय संहार खालामनाय जागोन, अराव सावग्लिबाय थानाय जागोन। अब्लाबो नोंनि जिउआ थैथारनाय नङा। जौ जुवा फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय नोंथाङा गोख्रैनो गिदिंफिन। आरो गोबां मानसिफ्रा गाव गावनि संसारनि दोहोन दौलतखौ लानानै रंजायो, दुग्गा जायो। बैफोर संसारनि दोहोन दौलतआ नोंखौहाय बिसार सानाव मालाबाबो रैखा खालामनो हानाय नङा अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो आङो बुंनो सान्दों, संसारनि दोहोन दौलतखौ अननो नांलिया। बेवहाय गुन आरो माराम जायो। संसारनि दोहोन दौलतखौ सिखावफ्राबो खावनानै लांनो हायो। अनजाग्रा लोगोफोर, साफ्रोमबो बयबो बै दोहोन दौलतखौ गैयै सुबुंफोरनो हायोबा राननानै हो। आरो जायफ्रा इसोरनि रावखौहाय बुहुमाव खिथाथिंबायो बिथांमोननो दान हो। नोंथांनाव समायना महर थानो हागौ, नाथाय बै समायना महराबो थैनायनि उनाव नोंखौ मोनसेबो हेफाजाब होनाय नङा। नोंनाव गोबां रां थानो हागौ, नाथाय थैनायनि उनाव बै राङा नोंनि जिउआव मोनसेबो हेफाजाब होनो हानाय नङा। नोंनियावहाय गोबांथार गारि मथर थानो हागौ, नाथाय जोबनाय समाव नोंखौ खारहोनो थाखाय बै गारि मथरा नोंनि जिउखौ लानानै खारनायाव मालाबाबो नाय अनजाग्रा लोगोफोर, जोंनि दोहोन दौलतआ जोंखौ मालाबाबो बायख'नानै लांनो हानाय नङा। हानिफ्राय मोननाय गासैबो दोहोन दौलत, हानिफ्राय मोननाय मोदोम गासैबो जोबस्रांलांगोन अनजाग्रा लोगोफोर। बे बुहुमाव नोङो मालाबाबो गाव गावनि संसारनि दोहोनखौ लानानै रंजाथारनो नांलिया। जिसुआ
दिनैबो दासिमबो नोंखौ गाबख्राव गाबख्राव होस्रिख्राव लिंहरगासिनो गोबां पास्टरफोरनि दारै नों आरो आंखौ पापनिफ्राय गिदिंफिननो थाखाय जोंनि प्रभु इसोरा नोंखौ आंखौ दिनै लिंहरगासिनो। नाथाय जोङो रावबो बै इसोरनि इच्छाखौ मावनो हास्थायाखै। इसोरनि इच्छाफोरखौ दिनै जोङो मोननो हास्थायाखै। अनजाग्रा लोगोफोर, आङो बुंनो सानो बै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बैसो जाजासिमहालागै था। अनजाग्रा लोगोफोर, जुलिखौ सानसे जागोन, आथोनारि गेलेनायखौ नोङो सानसे मोनगोन। नोङो मानोथो हांखुर जादों मोदोमनि लुबैनायनि थाखाय? इसोरा नोंनो लागै सासे समायना सेंग्रा सिख्लाखौ दानानै दोनखादों। नोङो इसोरनि इच्छाखौ नागिरोब्ला इसोरा नोंनो बुजिनो गोरों अनख फिसायफोर होगोन, अनख बिसिफोर होगोन, न'खर बेंनो गोरों बिसिफोर होगोन। नोंथाङा सिन्था खालामनाङा, इसोरा गासैखौबो नोंनो लागै मोजांखौनो हागोन। नाथाय जायफ्रा इसोरनि इच्छा बायदि नागिराखै, जायफ्रा मोदोमनि लुबैनायखौल' नागिरदों, जायफ्रा समायनायखौल' नागिरदों, नोंथांमोना सानसे बै इसोरनि इच्छा नागिरिखाय नोंथांमोना सानसे हाखराव गाब्रगोन। नोंथांनि न'खराव गोजोन गैयै, बिहाव बिखुनजोजों अनज्लायनो हायै, बिमा बिफाजों अनज्लायनो हायै, बिसायफोरजों अनज्लायनो हायै, बिसाय बिसिफोरजों अनज्लायनो हायै नोंथांनि गेजेराव गेदेर समयसाया जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना बयबो बैसो जाजाहालागै थादो आरो इसोरनि इच्छा बायदि मावदो। आङो बुंनो सानदों, सासे सेंग्राया सासे सिख्लानि लाइफजों गेलेनो नाङा। सासे सिख्लाया सासे सेंग्रानि बेसेन गोसा लाइफजों गेलेनो नाङा। बै नोंखौहाय गोथां इसोरखौ अनग्रा, नोङो नोंनि गोसो गोरबोजों नोङो गावखौहाय इसोरनो गथायदो। नोंनि गोसो मन्दिरखौ, नोंनि मोदोमखौ इसोरनो गथायदो। अब्लानो इसोरा नोंनो लागै सासे मोजां मानसि, सासे गियान गोनां आइजो, सासे गियान गोनां हौवाखौ नोंनो लागै थाम थिम खालामनानै दोनगोन। आङो बे गुसुं इसोरनि रावखौ बुंबोनायाव गोबां बुंब्रबायबो जानांगौ, गोबां गोरोन्थि रावफोर बुंबायबो जानो हागौ। नोंथांमोना अननानै आंखौ क्षमा खालाम। साफ्रोमखौबो आङो हामबायदों। नंखाय नाबिफोरनिफ्राय गोजानाव थादो। जोंखौ संहार खालामग्रा गोबां नंखाय नाबिफ्रा मालाबाबो थेनथ'नाय नङा। नोंखौ पापाव खोख्लैनो बायदि रोखोमनि मोजां बाथ्राफोर बुंगोन। बै फेसबुकफ्राव, बै इन्स्टाफ्राव बायदि कमेडि राव बाहायग्राफोरखौ नोंथांमोना फल' खालामनो नाङा दिनैनिफ्राय। अनजाग्रा लोगोफोर, बैखौ नायबाय थायोब्ला नोंनि गोसोआबो थारैनो बै गाज्रि बाहायग्रा सासे मानसिनि गोसो बायदि जाहैगोन। अब्ला नोंथाङा गावखौनो मालाबाबो निमाहा होनो हाथारनाय नङा। एसेनोसै, हामबायसै। प्रेज द लर्ड, हालेलुया। इसोरा बाख्नाय जाथों। हामबायसै।